मुला गोरान हालदैबो फोरानदों ओमफ्राय नै आं दाखालि जाग'नो हायि बैग्रिखौबो फोराननानै दोनदों मालाबा जानो होननानै बेयाव मा दङ बुस्थु गैला नै आंनि मेचिन दैया बिथिसो दंखायो लोगोफोर बोराय जालायलायबाय सालायनायानो जाथारा जोंहा मा फोरानदों नै दाखालि शिलंनिफ्राय लाबोनाय बानलु गोलाव गोलावा बेबायदि फोराननानै दोनफैबाय जोंहा माबा बानायनो आसार बानायनो मोजां रानजोबाखै रानजोबबाथाय थुख्रा थुख्रा हानानै आसारखौ बानायसिगोन आरो बानलु आसार बेयाव बानलु गिरिंगि नैबे आं गायनाय फुल ओमफ्राय नै दाखालि जोंहा माबा एन्जरजों अख्लाय जानाय गया बेखौ नै रुनानै बेबायदि फोराननानै दोनबाय जानो थाखाय ओमफ्राय नैबेयावहाय कमला दङ बेखौ आं दा जागोन मुथुनि जि सुनाया जोबगवाखै नालाय बिनिखायनो आं बेफोरखौ देखायफैदोंमोन नै जोंहानि मावजिया बुस्थुफोरा भिडिअ लानो होननाय जोब्बाय नामा मुथु जोब्बाय जिफोरा आइदै आइदै होनलायलायदांलै न'याव खर' गिदिंलायबाय दां बिदि सुजानानै लोगोफोर जि सुनो नागिरदों आङो दिनै आंथ' सुवा मुथुआ सुना होगोन आरोना हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे जोंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै जोङो न'आवहाय फिसा फिसा खामानि मावनो नागिरदों आरोना बेखौनो भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिलांनो नागिरदों माने आहा बिराद दख'ना गांसोलायनाय मानाय दङ ओमफ्राय सुनो मोनाखै गगा मोननायनि थाखायनो ओमफ्रायो मुथुहाबो दंखायो ड्रेस गांसोलायनाय सुवाखै बेबो ओमफ्रायो बेखौ दिनै जोंहा मुथुआ सुनानै होनो नागिरदों आरोना ओमफ्राय बेखौनो जोङो भिडिअ बानायनोसै नायलांदो लोगोफोर जोंनि भिडिअखौ ओमफ्राय बे भिडिअखौ बानायनायनि जाहोना ओरैबायदि बबेयावबा बिराद सोलियो आरोना बेफोरबायदिया जोंनिथिंबो सोलियो सोलिनाया माने हिन्जावफोरनि दख'नाफोरखौ हौवाफोरा सुनो मोना ओमफ्राय हौवाफोरनि गामसाफोरखौ ड्रेसफोरखौ हिन्जावफोरा सुनो मोनो ओमफ्राय हिन्जावफोरनिखौ हौवाफोरा सुबाथाय मा जायोथाय मिन्थिया आरोना गाज्रि जायो आरोना हिन्जावफोरा ओमफ्रायो जोंहाथ' बिदि जेबो सानलायलाया जाहा मुथुआबो आंनिखौ सुयो आरो मुथुनिखौबो आंथ' सुखायोखा मुथुनिखौ ओमफ्राय आरो जाहा मुथुआ आइमोननिखौबो सुयो आफामोननिखौबो सुयो आंबो सुयो बिदिनो बदला बदलि सुलायलायो आरोना जोंहा जेबो सानलायलाया जेबो बुंलायलाया ओमफ्राय बेलेगफोराव बुंलायलायनो आरोना ओमफ्रायो बेबायदि साननांगौ बेबायदि बुंलायनांगौ जेबो खोथा गैया आरोना आंनि मथेब्ला बेफोरो सहाय होलायलायनायसो बै हाबाफोरावनो बुजायखायोना जेब्लाबो हौवा हिन्जाव सहाय होलायलायनांगौ बिमा बिफा न'खरनि गासिबो दुखुनि समावहाय सहाय होलायलायनांगौ मावनो दांनो हायै समावहाय मावफाना होलायलायनांगौ होननानै इमान बुजायो न' लोगोफोर जुदि इमान मोजां बुजायनानैबो ओमफ्राय आरो मालाबा समाव हिन्जावफोरनि दख'नाखौ हौवासाफोरा सुना होबा मानो हिन्जावफोरा गाज्रि जायो आरोना आंनि मथेब्लाथ' गाज्रि नङा बेफोरो सहाय जेबो गाज्रि साननाङा लोगोफोर माने गोनांथि जानाय समावसो सुयो सानफ्रोमबो सुवा जेनेबा दायो नैबे अनजिया जोबोद गगा मोनदों मैयानिफ्रायनो माने मोनायाव हां लानो हालाय जादों आरोना दा बेखायनो दा बेहाबो आंहाबो सुनांगौ दंखायो नालाय दा बेहाबो गांनै गांथामसो दख'ना आरो बायदिसिना जि दङ दा बेखौ सुफानो थाखाय लाबाय आरो लोगोसे बिनिल' नङा आइनिबो दङ आइनिबो दख'ना दङ ब्लाउस दङ आरो फंबायनि लंपेन्ट गस्ला आरो लोगोसे आंनि दङ आरो गासिखौबो सुफागोन एक्सुवेलि मेचिनजोंसो सुगोन नालाय वाशिं मेचिनाव बे आरो दा जेबो सानलायाबानो जाबाय सोलिनायाव गाव गाव मोजाङै सोलिलांबानो जायो बाखि अनलायलायनानै बांद्राय आरो गुबुननि बाथ्राखौ खोनासंनानैबाबो सोलिनो हाया नालाय दा बेखायनो मावो आरो आं बेबायदिनो आंथ' मावो ना
भिडिअ बानायनायनि कारना बेनो माने जाहाथे बयबो माने हेल्प होलायलायनानै सोलियो दा साप'ज नैबेयो गगा मोनबाय लोमजाबाय बेखाय आं मावबाय दा आंनिखौबो बे सुयो बे आरो माने बेल' नङा गस्ला लंपेन्ट सुनायनि बेलायावल' नङा जिखुनु खामानियावनो संनाय खावनायफोरावबो एसे एनै हेफाजाब होलायलायनानै मावोबा माने रंजा बाजा बारलाङो आरो माने रावनिबो गोसोआव दुखु जालाया बे रोखोमनिनो मानो होनबा संसार जानाय माने बिदिनोसै समाल'सो बारलांनांगौ मोजाङै आलो गोजोनै नङा होमबा सोर मा समाव मा जायो रावबो मिथिया नालाय बेखायनो मोजां सोलिलांबानो जायो दे बिदिब्ला लोगोफोर नायलांदो जोङो दिनै बेसे बुरजा जि सुयो गैथारा लोगोफोर गांनैसो लाफा मैद्रु बेलाथिजों संनाय गुदुं आयो जानोसो लुगैलायबाय नै ओमफ्राय नै बिथिंजायबो संगासिनो माबा फुलकबि फ्राय माबाजों बोरैबा नुजोबलै फुलकबि फ्राय ओमफ्राय नै बेयावहाय आरो नै फान्थाव सावनानै दोनदों बाथोन देनो बानलु गोरानजों फान्थावजों हरसै नामा मबाइलखौ बबेखौ सुग्रोगोन हबा रं खारगोन बै गुफुरखौ होलाना जाथारसिगोन न' जिफोरा आइदै होनलायलायदांलै न' इयाव खर' गिदिंलायबाय बिदि सुजानानै अनसुला आफा मानि बेलाय माने माबाखौ ड्रेसफोरखौ नैबे वाशिं मेचिनाव सुबाबाबो खनसे आरो बिदि दैजों सुनांगौ जायोना ओमफ्राय सुदों आरो जामता गोरोन्थि नोजोरजों नायनो नाङा लोगोफोर हौवाखौ मा खामानि थोनसोदों होननानै नायनो नाङा बेफोर सहाय होलायनायसो बे जाबायलै मुथु साफाखासो जाबाय ओइयावनो लामजागोन ओइ बे मानोबा खुन्थाया बोरैबा गबदादा जाबायलै बियो खुन्थाया बियो गना हो गिदिंबाय आंलाय ना मानो बेबायदि जाखो सानदों आरो आंनि मन्दिराव गानग्रा दख'ना उजाला फोननानै होबा मोजां नुगोन न' इखो उजाला फोनबाला मुथुआ बिराद जि सुबाय नै लोगोफोर दिनै लारि दख'ना लारि लामना होजोब्बाय रानबायानोदां ओमफ्राय जोङो दायो मुथुजों आंजों ओंखाम जानोसै आरो ओंखाम जानायखौबो एसे नायलायदो गोथाव जानोसै ओरैनोथ' मिरामिसब्लाबो गोथाव जायोना मालाबा समावहाय ओमफ्राय नै मुथुआ इथि दङ मेंलायलायबायदां जि सुनानै मेंबाय नामा मुथु हा मेयाखै न' ओंखाम जानोसै न' दं ओंखाम खुरनोसै दे आं नै दुस्थुफोरा बे लोगोफोर जि सुखांबाय ओमफ्राय लामखांनानै दाना ओंखाम जालायनोसै आरोना ओमफ्राय दाबो सुइटार गाराखै नै आङो माबा जालायबाय ओंखाम जानाय सम जालायबाय 9ता जालायलायबाय दाबो गाराखै आरोना सुइटारखौ बिराद गोजांखायो आङो लोगोफोर बिनिखायनो सुइटारखौबो गानथाबबाय थायो गोजांनायखायनो ओमफ्राय माथो रायलायबाय थानो न' लोगोफोर जानोसै आरोना मुथुआथ' जागासिनो ओमफ्राय भिडिअआवबो नुजालाना मुथुआ एरसोनासो थाहैबाय ओमफ्राय आंखौल' हारसिं लानो थिनबाय आरो ओमफ्राय जोंना भिडिअआ बेखिनियावनो जोब्बाय लोगोफोर जुदि जोंनि भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला लाइक खालामनानै होब्लानो जाबाय आरोना बे लोगोफोर बिदिब्ला दिनै भिडिअआ एसेनोसै नै गब जानोसै जानायखौ एसे देखायनो ओंख्रिखौथ' दहायनो देखायखाबायमोन आं लाफा मैद्रु फुलकबि भाजा फान्थाव बाथोन मुथुआ आन्दोआव बिराद गोथाव होनना बुंहरबाय लाफायालाय गोथाव जाखागोनखा
Nasinya boşver mi? टेस्टिथार लोगोफोर लाफायाबो रुनायसो फान्थावाबो सावनायसो फुलकबियाल' थाव एसे सेरनाय होनदो मिलायथारदों गगा मोननायबाबो लाफाखौ जानाय गारनो हाथारा आरोना आङो मोजां मोनथारो आं लाफा जानो बाय बाय लोगोफोर जानायखौ बारा देखायजाया न' उदै दुयो बाय बाय